बबे मोनसे स्किमखौ गोविंद बसुमतारी मावदों देखायथोंलाय बियो आं चेलेन्ज खालामगोन बिथाङा स्किमखौ गोबां जायगायाव बानायदों खिन्थु दै मोनलाखैमोन खिन्थु जों सरकार दाखानायनि उनाव जल जीवन मिशन फैखांनानै बिनि गेजेरजों रिपेयार खालामनानैसो दै लोंनायनि बेबस्थाखौ खालामनो हादों खिन्थु रिहन दैमारिया कुनु ओनसोलावनो दै लोंहोनो हायाखै बानायदों प्रजेक्ट खिन्थु बिथांनि गासिबो प्रजेक्टआव फ्लपमोन जेरावबो साक्सेस जायाखैमोन बेनिखायनो बिथाङा बेखिनिखौ बुंदोंबा माथो गाव दिनै जों साक्सेस खालामहोनानै जों रिपेयार खालामहोनानै कन्टिनिउ खालामहोनानै जिखिनि साक्सेस जादों बिनि सायाव बिथा खालामना बिथाङा आंसो बानायदों होनबा जानाय नङा सा ओनसोलाव दै स्किमफोरखौ नुवाखै बियो माबा मोनसे पाम्प गाज्रि जानायखौ मानोथो मोनसेबो खालामना होनो हायासैलाय 5 बोसोरावलाय हा भैरबकुन्द समस्तियाव लोंनाय दै गैयामोन आं जेब्ला प्रथम एमएलए जायो बिथांमोना दै बिब्ला दै होनो हायामोन आरो बुंखायोमोन सारा जों लोंनाय दैखौ लोंनो हानाय नङा ओरैबायदि गाज्रि दै लोङोमोन दाथ' बेफोर जाजोब्बायना मा हायाखै होनना बुंदों गामि गामि स्किम जाजोब्बाय रायजो राजा बुंगोन ना बे मालाबाथ' मेसिनारि बुस्थुना गाज्रि जायो बेखौ रिपेयारिं खालामनांगौ माथो मोनसेबो रिपेयारिं खालामनो हाया बेलाय मानो मावाखै गावालाय हा बबे स्किमखौ मावदों बेलाय देखायथोंलाय आंथ' चेलेन्ज खालामगोन बबे मोनसे स्किमखौ गोविंद बसुमतारी मावदों देखायथोंलाय बियो आं चेलेन्ज खालामगोन आं सेंसन खालामबोनाय गासै स्किम बियो जै आं जेनबाय बिनि उनाव मोनसेबो गोदान स्किम मावनो हायाखै बिसोरो जि गाज्रि जाना दं बे गाज्रि जानानै दं आंथ' गिदिंबाय थादोंना रायजो राजानि गेजेराव जोंनियावथ' पाम्पफोरा गाज्रि जालाबाय थायो भल्टेजआ खम डाउन जायो माने आप डाउन जायो बेनिखायनो पाम्पफोरा एसे थाब थाब गाज्रि जायो बेफोर गाज्रि जानायखौ बनायना होनो हायाखै मोनसेबो रायजो राजाफ्रा लोंनायनि दैनि थाखाय हाहाकार जादों आंखौथ' आसा खालामगासिनो दं माला जोंनि एमसिएलए जाना फैयो माला जोंनि एमएलए जाना फैयो सार थाबासो जोंहा बिराद थाब थाब समस्या जायोमोन माबा मोनसे नांगौबानो थाब थाब मोनोमोन ओरैनो बुंगासिनो दंना थांथोंलाय बियो रायजोफोरनियाव बुंहैथोंलाय बेखौ हायोब्ला मानो हायाखै गामियाव हाबनोलाय बेलाय माखौ गिदों बेलाय जानला मानला बुखिलाबायदो साक्सेस खालामहोनानै जों रिपेयार खालामहोनानै कन्टिनिउ खालामहोनानै जिखिनि साक्सेस जादों बिनि सायाव बिथा खालामना बिथाङा आंसो बानायदों होनबा जानाय नङा गोबां जों बानायनाय लामाखौ बिथाङा आंसो बानायदों होनना बुंनानै लाजियाखै बे जाम्बा नुवाखै बियो मा मावदों उदालगुरि टाउनावलाय बे लामाखौ नुवाखै सा ओनसोलाव दै स्किमफोरखौ नुवाखै बियो थांनाय 20 बोसोर एमएलए जानाय समाव बिथाङा जिखिनि खामानि मावनांगौ बेखिनि जों मावनायखौ नुवाखै आरो बेनिखायनो दिनै रायजोफ्रा प्रश्न खालामो गोबां जायगायावनो जे थांनाय 20 बोसोर नोंथाङा जोंनो मा होदोंमोन जोंनि गामियाव मा बानायदोंमोन बे खोथाखौ बिथाङा सोंजाबाय थादों डेभेलपखौथ' खालामखानांगोन दा जिहेतु थांनाय सरकारनि समाव जोंनि सरकार दानायनि सिगां समनि जिथु सरकार बे बर'फ्रानो दैदेनगिरि बर'फ्रानो एमसिएलए चिफ जादोंमोन बर'फ्रानो एमएलए जादोंमोन मन्त्रि जादोंमोन बे मन्त्रि जानाय समाव बिथाङा खामानि मावाखै बेखौ बुंनांगोन बर'बाबो बुंनांगोन नन बर'बाबो बुंनांगोन जाया मावदों जों बेखौ मावदों होनना बुङो जाया मावाखै बेखौ मावाखै बुंनांगोन बर' होननानै सोरबा खामानि मावखौबो जों सिरि थायोबाथ' बे जानाय नङा जों जायखौबो बुंनांगोन जुदि खामानि मावाखै आरो मावदों जों गुबुन हारिबाबो मावदों होनना बुंनांगोन बर'बाबो बुंनांगोन किन्तु बिथांमोना खामानि मावाखै जों बेखौ मावदों दा बेबायदि सोंखारिलायनाया गावनि खौसेथि गैयि होनना बुंब्ला बेखौ सानना लायबाबो गोरोन्थि जागोन जों खौसेथि दं होननानै सोरबा मावैखौबो जुदि मावदों होनना बुंब्ला जों रायजोखौथ' थगायनो हायाखै जिहेतु जों रायजोफ्रा जोंखौ बिसायख'थियाव भट होनानै देरहाहोयो जाहाथे बिथांमोननि मोजां खामानिखौ मावथों होननानै बिथांमोनखौ सेवा खालामथों होननासो होयो खिन्थु सेवा खालामनो थांनानै रायजोफोर जुदि जेबो खामानि मावो बेखौ बुंनांगोन बेखौ बुङालाबा थायोबा बे जोंनि थाखाय गोरोन्थि बे जाम्बा नुवाखै बियो मा मावदों उदालगुरि टाउनावलाय बे लामाखौ नुवाखै सा ओनसोलाव दै स्किमफोरखौ नुवाखै बियो